खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 अक्ट'बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा जिंगानि लैथोआव गोजावनांगोन। बबेबा जाथायनि मोगा मोगिखौ लानानै नोंथांनि गोसोआव गोबां साननाया जायगा लागोन। वृष राशि। नोंथांनि जोबोरै गोजोनथाव सान। साख्रिनि आनजादफोर होदोंमोनब्ला मोजां खौरां फैगोन। नोंथांनि जायखिजाया मावनो लानाय खामानिनि मोजां खौरांखौ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोद दुखु गोनां जागोन। नोंथांनि मोनफ्रोमबो खामानियावनो फैमालनि दोहौआ जायगा लागोन। कर्कट राशि। नोंथाङा दिनै देरहासार जानो हागोन। जायखिजाया खामानि मावोब्लाबो दिनै नोंथाङा जाफुंसार जागोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै गुबुन बबेबा दाबसे जायगायाव थांनांनो हागौ। दिनै नोंथाङा बिसि फिसाखौ नागारनानै थांनांगौ जागोन। कन्या राशि। दिनै नोंथांनि जोबोद मोजां सान। नोंथांनो बबेबा खौराङा दिनै खुसि होफैगोन। दिनैनि सानाव नोंथाङा खुसिजों बारलांनो हागोन। तुला राशि। नोंथाङा दिनै दावबायनो खाबु मोनगोन। नोंथांनि उरां फारां गोसोआ दावबायनो मोननायजों गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय सोमजिगोन। बबेबा फिसा दायखौ लानानै दिनै नोंथांमोननि गेजेराव नांलायनाय जागोन। धनु राशि। दिनै नोंथाङा सोरजोंबा नांलायगोन। गोजाम दायफोरखौ लानानैनो दिनै नोंथाङा नांलायनो गोनां जानो हागौ। मकर राशि। नोंथाङा दिनै सोरनिबा थाखाय खुसि लाबोनो हागोन। नोंथांनि होनाय खुसियाव सोरबाया जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि। बबेबा गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागोन। नोंथाङा दिनै गेदेर खैफोदाव गोग्लैना थानायनिफ्राय उदां जागोन। मीन राशि। दिनै नोंथाङा जेननो गोनां जागोन। नोंथाङा दिनैनि सानाव रावजोंबो जुजियैयानो साबसिन। गोब्राब नाजाथाबब्लाबो नोंथाङा दिनै जेननो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।